जों साइमोन जे थैनानि जरा केबनो सकां सावै फाया हिनै लाइफ नि जत जरावनो सतर्कतै साबधान तंनानि नांगौ बुफ्रु तामंग थानो चिनि लाइफआव कुनु फानो साइमोन गला आ कग रकनो तै न अब 1 मिनिट नि बेलाय खिनो क्रिमा सिनचा भिडिअ गोसांमा बथ्राय थाइजाकनाय अ भिडिअ अ चेराय जे सेकेल चालुगै तंनाय बिनि लगियाव थैनानि लामा दगार बुफायखा आबोनि यागुलो एमनजे चमत्कार चमत्कार अंगै जे भिडिअ क्लिप नंमानि यागुलो अ भिडिअ भाइरल अंगै थांखा अब जत सीसीटीवी फुटेज काजाक गानानि 1 मिनिट तामंखा अबनो साननि सिगां नरकनो कयनानि मोचंगो जे नरक अ भिडिअ न जे मांसाक शेयर खलायदि ताबोनि हिंके अ चिकन सा भिडिअ क्लिप नायमानि यागुलो नरक जे कुनु अमाहाय प्रब्लेम कचाय तंखा हिंके अ प्रब्लेम न हयते बाहायके यगै माननाय अ भिडिअ नि बिसिंतै नरक सावै माननाय आवर बागै नरक फास्तुला सयसक भिडिअ न नायदि तै जे मानसाक अ भिडिअ न शेयर बो खलायदि अ भिडिअ न पुइल नायनायदि अ भिडिअ उंखा केरल नि कर्नूल जिल्लानि कायसा भिडिअ न पुइलाव नायखा हिंके नरक अरजागाव नुगै माननाय नबर फाइनानि सिगां शान्ति अंगै तंमाहाय सरक किनारो तंमानि खरकसा सेराय बिनि साइकेल नि फाइसिंगो आगुगै तंमानि नुखा सीसीटीवी कैमरा फुटेजेस तै कायसा फाइसिंग सरक नि yang nara hongkangke 4 jon na chula मैखितों दुकान तंगो आर जागा न बसालायजाक borok ok salai tongo आ जराओ जत नॉर्मल न चलुई तंगमानि जत नॉर्मल खेनो कक सालाय तंखा गाड़ी रकलाय तंखा बरंनि दामा लामा ते ओ चेराइबो आर जागाओ पथाकजाक साइकेल चालुनानि नायजा आबोनि यागुलो और जागा नुगै मांखा सरक किनारो जे चेराय साइकेल रमै तंगनाय साइकेल चालुनानि सिगां बिनि यागो तामो माने बरमै चानानि नाय तंगमानि आबोनि यागुलो खेनो याप्रि कायसा कायनि चालुमानि यागुलो खेनो अ चेराय कुनु मुंसा सुक तत्राओ कचाजागै अ 4 jon na chula आर जागाओ कक सालाय तंगमानि आरो थांगै बो हेल्प नानानि वान सुखा आसमसा पैनिक अंगै आबोनि यागुलो खेनो स्कुटिओ कासावै तंगनाय उपलोगो आसुकजाक बनो थांगै बो इसारा खलायका हेल्प खलायदि हिनै बिनि तत्राओ मुंसा सुक कचाखा हिनै आबोनि यागुलो खेनो आर जागा चिरिं मकरो महल अंगलै थांलायखा आबोनि यागुलो खेनो अ हेल्प सानजांनाय चला रकबो निलारखाय नासिक तंलिया ह्यूमेनिटी फुनोका बरक आर जागाओ निलारखाय नासिक तंयाकारै बरक आर जागाओ अ चेरायनो हेल्प खलायना हिनै बाम्बै चांगरि तंखा जाते अ तत्राओ कचाय तंगमानि लायथं एबा केबा अंखरै फायतों हिनै मामला न नाय नायखा हंगांके अ चेराय बानचिकला काहाय अंगै तंखा फियाबा तामो बो उंनो कुनु फानो साइमानिया आ जराओ बरक बेलायखिनो पैनिक अंजाक अ चेराय पादे बानचिनो बानचिया हिनै चेराय बो बेलायखिनो हामो हयमिया कस्त अंगै लायति न अंगै तंखा तत्राव जे कसाजाक अंगै अ सिचुएशन रकनो नुगै आ चेराय मानो बानचिकला खिनै वानसुगै तंबायखा आ चलारो आमसुकसा जरा किसाओ हस्पिटालो तलांखा हिंके जागाओ न थै पाइनाय आबगै बरक आर जागाओ न अ चेराय न बाम्बै आ जागा न जांगरिवै तंलायखा जाते अ चिंगम चाजांनाय मानै अंखरै फायतों याखेबा लायै थायतों थांतों हिनै लगातार जांगरिवै तंखा फियाबो अ चेरायनि रिएक्शन हंगांके दरक निलार अंग्ररक अंगै तंखा आ जराओ आबोनि यागुलो खेनो जेस्ता खलायमातै बो अ चेरायनि जे तत्राओ कसावै तंगमानि अब अंखरै फायखा फाइनली आप्रुसे खाकजामा मानसिओ आर जागाओ तंगनाय रंनि लगिओ आबोनि यागुलो खेनो अ चेरायनो गानानि सबनि तै खानिका पायै आबोनि यागुलो खेनो दरक बरो कुथुमलाय सोंलायखा जे चेरायनो तामो चाखा हिनै आबोनि यागुलो खेनो चेराय बो साखा बो चिंगम चामानि फियाबा साइकेल चालुमा बाय आसमसा कन्सेन्ट्रेट करै बागै मनक जातै अंगै थांखा फियाबा मनक जातै अंगै थांफानो लायै थांलिया
totra no chaoi tongkha apri ke no bini hama phaya ungani jengkha jepro totrao kchakha tei o cherai bo a jorao belai kino panic ungjak bin totrao kchaoi hama phaya ungoi a jorao bo wan sukha o khorok bri chula tongoi tongnai borokno help sanai naya no hinoi tei help sanma tui bo help mankha borokni jaroi no botini kwthang tongoi tongkha o video no okra sakra cherai joto bai no share khlai di tamni hingangke o gotna keboni logio phano ungui mano hingke norok thangnani swkang o 1 minute ni kirima sincha video no nai di अब इस खबर पर आपकी जो भी राय है हमें कमेंट करके जरूर